भिउ थाङो दे बिनिफ्राय गाइस 1K डाटा स' हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव खनसे बयखौबो बरायनाय थालायबाय दा बयबोथ' टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै बयबो मिथिखाबाय जानो हागौ आरो ना गाइस दिनैनि भिडिअआ मा भिडिअ जागोन थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय आरो ना गाइस मा जागोन दिनैनि भिडिअआ स' हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायनाय थालायबाय गाइस दा माने टाउनखै थांबाय दं आरो ना माने टप स्पिड नाइट आरो ना आंनि NS 125 खौ बेसेबां टप स्पिड दङ आरो ना गाइस नायलांबाय लामाफोराबो बिराद गाज्रि आरो ना नै टाउन मोनहैजासिम नै नायदो लामाखौ ओरै दालां बानायबाय दं बिराद गाज्रि माने लामाया दा नै दा साननैसो गाइस आंना भिउआनो फैथाराखै आरो ना मा जादोंखाय माने इमप्रेसनखौनो हराखै आरो ना मानो होनबा रावबो माने आंनि भिडिअखौ फुल नायाखै आरो ना माने ससेल' नायनानै थांबाय दं आरो ना नायदोंबाबो बेनिखायनो माने इमप्रेसन हराखै आरो ना इउटुबा आंनि भिडिअखौ माने एसे टाउना गोजान जायो आरो ना जोंनिफ्राय ओंखायनो बे साननैसोनि गेजेरावनो गाइस माइलेज टेस्ट भिडिअ फैबाय दं आरो ना दा नै मरिकेम मोनहां जाबाय आरो ना मरिकेम टाउनखौ मोनसिगोन बारा गोजान गैला दा नै मरिकेम सकखौ मोनफैबाय आरो ना नै नायदो बेनो आरो ना मरिकेम सकआ जेराव खालि जायगा मोनो बेयाव नायगोन आरो ना बेसेबांथ' स्पिड होयो माने दाथ' गारि गोजा नै जेरावबो जेराव खालि मोनगोन बेयावनो मावगोन आरो ना माने टप स्पिड नायगोन बेसेबां होयो बे लामाखौनो मोनाखै गाइस माथो गिदिरथार दिनै लामायाव खालि लामा मोनबा लायनोसै आरो ना बेसेबां माबायदि जायो जेनेबा गारिया गिदिर जादों गाइस गारि खमबा लानो हागौमोन टप स्पिड गारियानो जोबा माथो बे साननैसोनि गेजेराव ओमफ्राय माइलेजनि भिडिअ फैगासिनो दं आरो ना गाइस नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नुगोन आरो ना बेसेबां माइलेज होयो आंनि NS 125 माने 1 लिटाराव नायलांबाय थाबानो जाबाय आरो बारग्रोना लानोसै आं पुलिस थायो आरो ना बेयाव मालाबा दिनै दंना गैया नायनोसै गैया गाइस ट्रेननि साइडनिफ्राय बेयाव मालाबा पुलिसफोर थायो आरो ना नै बेयाव पुलिसफोर थायो मालाबा केमेराखौ अफ खालामना लाग्रोनोसै एसे गुसु मोननायखाय नै आं दा गुदाम मारिना लाग्रोबाय आरो ना नै फारनैखैबो दा थांबाय थानोसै आरो ना नायलांबाय थादो भिडिअखौ बिराद मावो गाइस चेनेला नायनो थाइबावनो बिराद हेन्डेल मावदों आरो ना नै बिराद हेन्डेल मावदों बा 95आवनो हेन्डेल मावदों आरो ना गाइस फुरा अबे लामा गेजेरजों औवालांखो गगा मोनदों स्कुलनि सिख्लाफोर फैदोंमोनलै नुवाना गाइस
ओरैजाय थांबा NSPC डेमखौ मोनहैगोन आरोना ओमफ्राय आं दा ओरै थांसै नैजोंसो ओरै NSPC डेम मोनहैयो ओमफ्राय आं ओरै थांसै आरोना दा थावाबो गासैबो गैया नायदो हाद्रिया दाम्पार थांबाय दं नै सिगाङाव बिराद हाद्रि फैदों फोरना लानोसै लामा गेजेराव लाखिनानै अफर'डिंल' अनलि हिमालयान लानानैसो ब्रुं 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 नांनांगौ नामा होनो गाइस होथारदों माथो ट्रेक्टरफोराबो खांख्रां खुंख्रांनो गाइस न'आव मोनफैबाय आरोना न'आव मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनायखौ लादियो आरोना ओमफ्राय दा नै मोनफैनानै लाखिनानै ड्रेस सोलायबाय बेयावसो लाबाय आरोना नै बाइकआ नैयाव दोनबाय ओमफ्राय नै न'आव मोनफैबाय ओमफ्राय बांसिनानो मट' ब्लग नायनानै मोजां मोनो ना नर्मेल ब्लग नायनानै मोजां मोनो गाइस कमेन्ट खालामलाय ओमफ्राय दा नै आंना मोसौ लायनोबो टाइमा जालायबाय आरोना मोसौ लायनो थांनांसिगोनलाय आङो फोथाराव मोनफैबाय आरोना मोसौ नायनो ओमफ्राय गाइस मोनसे खोथा आरोना ओमफ्राय माने नैबे भिडिअखौ माने 500 भिउ थाङोबा माने आं मोनसे रेन्डम कमेन्ट मारिगोन आरोना जाय कमेन्ट हरो बिसोरनिखौ माने अनलि 500ल' भिउ नांगौ आरोना ओमफ्राय बे 500 भिउआव जेसेबां कमेन्ट फैयो बेखौ आं रेन्डम कमेन्ट मारिगोन आरोना ओमफ्राय जायनो विनार जायो बेनो माने 1 GB डाटा सोना हरगोन आरोना 1 GB डाटा भिडिअखौ फुल नायनानै इमप्रेसन थांहोदो आरोना ओमफ्राय 1 GB डाटा लादो आरोना गाइस सोर माने आंनि भिडिअखौ नायो फुल नायदो बिनिफ्राय इमप्रेसन थांहोदो 500 भिउ थांहोदो बिनिफ्राय गाइस 1 GB डाटा लादो आरोना ओमफ्राय बिनि उनाव माने आङो लाबोनो सानदों आरोना माने रिसार्जनि लाबोनो नागिरदों आरोना रिसार्जआबो माने 1K नियाव लागोन आरोना आङो बुंग्रोखाबाय आरोना गाइस बिदिब्ला आंनि बे भिडिअखौ माने फुल वाच खालायनानै माने इमप्रेसन थांहोनानै 500 भिउ थाङोबानो माने 1 GB डाटा मोनसिन आरोना गाइस भिडिअखौ शेयार खालामना होदो बिनिफ्राय 1 GB डाटा लादो गाइस लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालाम ओमफ्राय 1 GB डाटा लादो गाइस कमेन्टखौ ओमफ्राय हरनो दाबाव गाइस आंनि फेसबुक आरो इन्सटाग्रामनि लिंकआ डिसक्रिपसनाव थागोन आरोना गाइस थांनानै माने फल' खालायना लायोबानो जाबाय आरोना गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना गाइस बाय बाय